दिनै आं बे बर' हिस्ट'रि इउटुब चेनेलनि गेजेरजों गासै बर' माहारिफोरनि गेजेराव बेखौनो खावलायहरनाय जादों। बरलेण्ड टाइगार इउटुबार मिस्टार धनजित रामसियारि बिथांखौ बर'नि आफादफोरा बरायनांसिगौ। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बर'नि हारिनि मावग्रा लिडारफोरखौ सोंखारिनो रायनो हाग्रा बरलेण्ड टाइगार इउटुबाराल'सो हायो। बेनिखायनो बिथांखौ बरायनांगौ आरो बिथांखौ बरायनांगौआ आर'नाइजों नङा। आर'नाइजों बरायोब्ला आर'नाइयाथ' बख'ना दोनबानो रावबो सिनायला नङा होमबा। आर'नाइखौ गावनो भिडिअ' खालायबोला मालाय गावनो गानखायो। बेनिखायनो बिथांखौ गोमोरनो रोङि बरायनांगौ। आं नोंथांमोननो मोनसे हिस्ट'रि खोन्थानो। मोनसे समाव शिलंआव बिराद रेप खालामनाय सोलिदोंमोन आरो बै समाव बर'नि आफाद NDP शिलंआव खाना थाहैनायफोरा बै रेप खामग्राफोरखौ हमै खोमाखौ मोनसे ओरै बोनानै गावफ्लंनानै थाला मारिनानै थुनहरोमोननो। आरो बे खोमायाव ताला लाना बेरायनाय मानसिया टाउनफोराव बाजारफोराव बेरायबानो मानसिफ्रा नुब्लानो मिथिखायोमोन जे बेयो रेप खालामनायमोन होननानै। बेबायदि मोनसे नेरसोन दागि होयोमोन। बेबायदिनो धनजित रामसियारिनोबो जोङो बान्था होनांगौ मोनसे गोमोरनो रोङि। दिनै बिथांनि रायनायाव दानि बर'नि लिडारफोरा जुदि दुखु मोननानै साव होना गालाङोबा बेनो बै सोमदोन जोहोलाव दैमालु जोहोलावमोननि बायदि साव थालांगोन। बिथाङा गाज्रि सोंखारियो। बेनिखायनो आं खावलायदों बिथांनो बान्था होनांगौ। बिथांनि बान्थाया ओरैबायदि जानांगोन, बिथांनि खोमाखौ फारसे हासिना होनांगोन जेन बोरायजासिम बिथांना मुं थालाङो। बिनि थाखाय बिथांनि खोमाखौ हासिनानै होनांगौ। बेबायदि बान्था होनांगौ। आं बेखिनिखौनो बुङो।